हमनानै गावदों सोरखौबा बुदों बेबायदि अयथासार माने सोरखारनि Hello friends, welcome back to my channel. नोंथांमोनखौ फिन खेबसे बे चेनेलाव गोसो गोथारै बरायग्रोबाय रायजोफोर। नोंथांमोन बर'नि गेजेराव बर'नि इउटिउबारफोरा जाय जेसेखि मोजां भिडिअ बानाया मानो, जाय जेसेखि मोजां खोथा बुङा मानो, हारिनि खौसेथियानो जा हारिनि जौगानायानो जाया, नाथाय जोंनि गेजेराव माबा नङा माबा मोनसे गाज्रि कमेन्ट फैयो। मानो गाज्रि कमेन्टआ जोंनि भिडिअआव गेरेन्टि जायो? मानोना जोंनि मानसिफोरा 100टा खर'आव 200टा खोथा सानो। थ' गाइस, गाज्रि कमेन्ट लिरनायनिख्रुइ नोंथाङा गाज्रि कमेन्ट लिरनायनिख्रुइ मोनसे मोजां कमेन्ट लिरनानै फोरोंहरोबा, नोंथांनि टेलेन्ट, नोंथांनि रोंनाय, नोंथांनि गियानखौ शेयार खालामहरफिनोबा साफा इउटिउबारा हयथ' आरोबाव सोलोंनो सुबिदा मोनो। बे खोथाखौ नोंथांमोन बयबो बुजिनो नांगौ। जायफोरा मोजां कमेन्ट लिरबाय बिथांमोननि थाखाय साबायखर, रोजा रोजा साबायखर। थ' गाइस, नोंथांमोना नुगासिनो दं, नोंथांमोना खोनागासिनो दं, फेसबुकाव भाइरेल जागासिनो दं। जोंनि बर' मानसिखौहाय सोरबा गुबुन हारिनि मानसिफोरा दोखो बुनानै, ओरैबायदि बुनानै माने फेसबुकाव आगारनानै होदों। आरो जों बेखौ नायनानै मजा लानांगौ नामा? जोंनि हादराव, जोंनि बे रायजोआव आयेन थासेयावबो मानो थाखाय दिनै बेफोरबायदि दोखो बुनानै मानो बेबायदि फेसबुकाव आगारनो मोनखो? जोंनि मानसिफोरखौ बेफोरबायदि गुबुन हारिजों बुजानाय, गुबुन हारिजों बायदिसिना खालामजानाय होननानै नुयोब्ला जोंनि गोसोआ दुखु मोनो। आरो नोंथांमोन बयबो सांग्रां जानांगोन। मानोना जोंनि बर' मानसिफ्रा दिनै सोरखौबा बेफोरबायदि बुनानै फेसबुकाव आगारनाय खोथाखौ बादो। सोरखौबा माबा मोनसे बुंनानै लायोब्ला, सोरबा हारिखौ माबा मोनसे बुङोब्ला दिनै बेसेबां दाय जायो, बेसेबां गिदिर दाय जायो। नाथाय जोंनि बर' मानसिफोरखौ जायनो मोनो गोसोबायदि बुनो हायो, जायनो मोनो गोसोबायदि बुथारनो हायो, बुथारगासिनो दं। दिनै जों खोनानो मोनगासिनो दं सिगांनिफ्रायनो। माब्लाबा बुंगोन बर' मानसिफ्रा गुन्दा, बर' मानसिफ्रा डाकु, माब्लाबा बुंगोन बर' मानसिफ्रा बे जायगानि नङा, बर'फोरखौ चाइनायाव थिनहरगोन। बेफोरबायदि अपेन बर' हारिखौ गाज्रि बुंनानै बर' हारिखौ अपेन दम होग्रा मानसियाबो दिनै गोसो खुसियै थांनानै थानो हायो। नाथाय जोंनि बर' मानसिफोरा दिनै गुबुन सोरबा मोनसे हारिखौ बेफोरबायदि खालामलाय, बियो मोजाङै थानो हागोन नामा? बियो मोजाङै थांना थानो हागोन नामा? बियो जेल जासे जानानै दोखो बुग्लि जाफिनगोन। माब्लाबा जोंनि गोसोआव फिल जायो, बर' हारिया फुथ्ला नामा? बर' हारिया जिगाब बुन्था नामा? बर' हारिखौ जेबो बेसेन होआ नामा? बेयो नङा गाइस, बेयो नङा। जों सांग्रां जानांगौ, जों खौसे जानांगौ, जों खौसे जानानै खामानि मावनांगौ। दिनै थांनानै थानो थाखाय दिनै बर' हारिया बार सोमावसारबाय थानो गोनां जायो। मानो? जों खामानि मावलांगोन आरो जेरैखि जाया जोंनि जेंनाफोरखौ, ड्राग्सजों नस्थ' जानाय गथ'फोरखौ, गान्जाजों गोदोसोना थानाय गथ'फोरखौ, गुबुननि हौवाया गुबुननि हिनजावजों, गुबुननि हिनजावा गुबुननि हौवाजों सोमोन्दो लानानै मोजां मोनसे बर' न'खरखौ दिनै नस्थ' जानायखौ जोङो जेरैखि जाया हमथागोन। आरो बे हमथानाय हाबाफारिया बारग' एनडिपिल' नङा, सारा जेसेबांखिनि बर'फोर दङ, जों गासै व्यक्तिफोरखौ लाफानानै खामानि मावलांगोन होननानै बारग' एनडिपिफ्रा दिनैनि तारिखाव जोङो रोखायै फोरमायदों। थ' गाइस, रायजोफोर, दिनै जोंनि बिर जोहोलाव एक्स एनडिपि बिथांमोना दिनै हारिनि थाखाय जांख्रिखांफिनदों। बिथांमोना मोनसे समाव हाथियार लानानै जांख्रिखांदोंमोनब्लाबो दिनै बिथांमोना गासै हाथियारखौ गारजोबनानै दोनजोबनानै दिनै नन भायलेन्सजों गोजोन शान्तिपुर्ण बायदियै दिनै बिथांमोना जांख्रिखांफिनदों। बर' हारिखौ खौसे खालामनो, बर' हारिखौ दानो थाखाय, बर' हारिखौ जौगाहोनो थाखाय। बेनिखायनो जों बयबो रायजो राजाफ्रा, जों बयबो सेंग्रा सिख्ला बोराय बुरि गासै आफाद गासैबो खौसे जानानै बिथांमोनजों हेफाजाब होनांगोन। दिनै बिथांमोना खावलायदों जोंनि लाइमोनफोरखौ जौ लोंनाय, ड्राग्स जानाय, सिगारेट सोबनाय, सादा जानाय बायदिसिना गासैखौबो गारजोबनानै सोलोंथाइ लानो थाखाय बिथांमोना खावलायदों। बे बाथ्राखौ जोंनि गासै लाइमोनफ्रा खोनासंनांगोन, फल' खालामनांगोन। मानोना जोंनि लाइमोनानो जोंनि हारिनि फिउचार। दिनै बे रायजोखौ, बे हारिखौ सोरबा बोराय सुबुङा दैदेनगासिनो दं। गाबोन नोंथांमोन बायदि उन्दै लाइमोनफोरा गिदिर सोलोंथाइ लानानै, गियानि गुनि मानसि जानानै बे हारिखौ, बे हादरखौ सालायफिननो नांगोन, दैदेनफिननो नांगोन। नङाब्ला जों बे बुहुमाव मोनसे हारि बायदि थांनानै थानो हानाय नङा। दिनै जों नुनो मोनदों जेरैबो खुगा ब्लां ब्लां, ओरैबो खुगा ब्लां, ओरैबो खुगा ब्लां, ओरैबो मन'हां, ओरैबो मन'हां। बिनिफ्राय बासायनानै थानो थाखाय जोंनि लाइमोनफ्रा गिदिर सोलोंथाइ लानानै, गिदिर मानसि जानानै, गियानि गुनि जानानै बे हारिखौ, बे समाजखौ फोथांनानै लाखिनो नांगोन, बे हारिखौ दैदेननांगोन।
दिनै जोंनि गेजेराव खौसेथि गैया बे खौसेथि गैयैखौ माबोरै खौसे खालामनांगौ माबोरै ज' खालामनांगौ माबोरै ज'यै खामानि मावनांगौ बिनि थाखाय जों बयबो माथा मारिनांगोन बिनि थाखाय जों बयबो साननांगोन नों आगानसे आं आगानसे आवगायलायनानै आखाइ हमलायनानै खामानि मावनांगोन बेखौ गारनानै जुदि नों गावनि गोसो बायदि बैयो गावनि गोसो बायदि आं गोसो बायदि खामानि मावोब्ला जों बे बुहुमाव थांनानै थानाय नङा रावबो दासान आं हारसिङै खामानि मावनो हागोन रावबो दासान आं हारसिङै थांनानै थानो हागोन न' नेभार बे बाथ्राखौ मालाबाबो साननो नाङा जों बे बुहुमाव ओरैबायदि खैफोद गोनां बुहुमाव ओरैबायदि खैफोद गोनां बे रायजोआव जों बयबो ज' आखाइ हमलायनानैसो थांनानै थानो हागोन लाइमोनफोर जांख्रिखांदो जौ लोंनाय सिगारेट सोबनाय ड्राग्स जानाय गासैखौबो गारनानै नोंथांमोननि एइम्सआ मा नोंथांमोननि थांखिया मा बेखौ होसोदो नोंथांमोनखौ नेगासिनो दं लाइमोनफोर नोंथांमोनखौ नेगासिनो दं नोंथांमोननि थांखिया नोंथांमोना सिमां नु नोंथांमोना सिमां सुजु नोंथांमोना अख्राङाव बिर नोंथांमोना अखाफोराव थां नोंथांमोना बुहुमखौ गिदिं नोंथांमोना गावनि हारिखौ आसामाव नङा भारताव नङा दुलाराय मुलुगाव बयजोंबो सिनाय जानो थाखाय बयजोंबो सिनायथि होनो थाखाय खामानि माव आरो बेबायदि खामानि मावनोब्ला जों गासै गाज्रि हुदाफोरखौ गाज्रि साननायफोरखौ गारनानै खालि अनलि फरायनाय आरो फरायनाय फरायनाय आरो फरायनाय फरायनायाव गोसो हो गियानि गुनि मानसि जा टेलेन्टखौ बुथुम नलेजखौ बुथुम हायैनि जेबो खोथा गैया फंबाय बिनानावमोन हायैनि जेबो खोथा गैया बे मेलेमसो बाहायनाय बे बोलो बाहायनाय नङा लेखा फरायनाया जाबाय नोंनि देहानि बोलो बाहायनाय नङा नोंनि देहानि मेलेम बाहायनायसो मेलेम बे मेलेमखौ बाहायोब्लानो जायो बाहायनो हुदा खालामोब्लानो जायो जेननांगौ गिनांगौ लाजिनांगौ जेबो गैया लाइमोनफोर जेबो गैया जोंनि बर' हारिनि गेजेराव सासे टप 10 नङा हाजार टप 10 लाबोनायनि नोंथांमोना नाजानांगोन नोंथांमोना गोख्रों नाजा जोंनि बर' हारिनि गेजेराव हाजार डक्टर हाजार साइन्टिस्ट हाजार इन्जिनियर हाजार IAS IPS अफिसार नोंथांमोनानो लाबोनांगोन नोंथांमोनानो नाजानानै साफा बेफोरबायदि मानसि जानांगोन बेनि गेजेरजों जोंनि बर' हारिखौ फोथांनानै लाखिनांगोन गाइस दिनैनि भिडिअ एसेनोसै नोंथांमोना बे भिडिअखौ मोजां मोनबा मोनसे लाइक खालाम कमेन्ट खालाम शेयार खालाम साबस्क्राइब खालाम और फिसा चेनेल होनानै मानो जोगारनानै दोनो नोंथांमोना फिसानिफ्रायसो गिदिर जायाब्ला माबोरै दावगालांगोन गाइस रायजोफोर बिनि थाखायनो बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामथार बाबा